आं दुम्फाव बयजोंबो अनजाथाव आरो जालु जाला बेरायलु बेरायला आदा नांग्रां बाजै सिग्रां गुदि गैया बिजौ गैया आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। इउटुब चेनेलनि नामानो एसेबां गोलाव। लोगोफोर दिनै जों बेरायनो फैदों। हाय होनलाय हाय ओइ हाय होनलाय फाग्लिफोर हाय गाइस होनहर हाय गाइस लोगोफोर जों बेरायनो फैदों। दसे उनाव जों कुरकुरि जानोसै कुरकुरि जाखांनायनि उनाव जों दै लोंनोसै दै लोंखांनायनि उनाव आं हासुनोसै हासुखांनायनि उनाव मा खालामगोन बेखौ नेक्स्ट भिडिअ नायनो नेनानै थादो। स' बाय बाय जाथ'बायहाय दिनैनि थाखाय। दुम्फावनि ब्लगा माबायदि जादोंहाय आंहा ब्लग भिडिअआ? थिक थाकानो। है मा थिक थाकल' बेलाय मोजां जादोंबा मोजां बुं गाज्रि जादोंबा गाज्रि जादों बुं आरोलाय मा थिक थाक बेलाय। नै हाफां फैदो र' हाफांनाव सोंनि। इयो मालाय मालाबानो मोनफैनानै दङ। बे हाफाङाबो जि गोबाव खालामगोन बहाबा थांनोबाथाय जि नेहोबाय थागोन बियो। माथो खालामनोहाय थाब ओंखारनायावनो लेटसो जायो आंना। थुदो हटेलफोराव माबा जाहैनोसै। नोंनालाय फिथा दखानालाय माथो जाखो हाफां? नार्जि बुदांखौ थिनहरदों आं फिथा फाननो। नार्जि बुदांखौ फिथा फानहरनो थिनहरदों? औहाय आंनि जायगायाव दिनै आं नार्जि बुदांखौ थिनहरबाय फिथा फाननो। आजिखालिनि जुगाव गासिबो खामानियानो समानबालाय हिनजाव हौवा गासिबो इकुवेल नालाय बेनिखायनो नार्जि बुदांखौ आंनि जायगायाव दिनै थिनहरबाय। ओमफ्राय आं बेरायनो फैबाय आरो आङो नार्जि बुदांखौ बिदि फिथा फानहैगोन आंबो फानगोन। इनिफ्राय लावदुम फिथाखौ ओरैबायदि फेमास खालामगोन माने ब्रान्स जेरावबो लावदुम फिथानि ब्रान्स थागोन आरो ना हाफांनि आरो ओमफ्राय जेरावबो खुलिगोन आं लावदुम फिथानि ब्रान्सखौ माने ओमफ्राय आंनाथ' थाखासिगोनानो बेयाव लावदुम फिथा रेस्टुरेन्ट होननानै आरोना ओमफ्राय बिदिनो लावदुम फिथाखौ आं दाब दाब बुहुमनि गासिबो जायगायावनो हटेल खुलिनानै दोनगोन माने आङो। स' बेयो आंनि सिमां आरो। मोजाङानो साननायफोरा। ओइ दाउस्रि देलाय आरो सोमस्रि खुगायाबो जब थाम्फै हाबसिगोन हनै खुगा सिङाव। अब्लालाय चावमिन मम' जानाय भिडिअखौनो ब्लग बानायनोसै आंबो। लोगोसे नोंसोरो गाबोन जोंहानि न' ओंखाम जानो फैनांगौ। दे हाफां नोंबो फै दाउस्रि देलाय सोमस्रि गासिबो फैजोबदो जोंहानाव। जागोन। बावदोंसो ओइ हाफां नोंखौ ब्लगाव नुवाखैना देलाय ब्लगाव खोन्थानि नोंखौबो। हेल' लोगोफोर टांटारां नै आंनि लोगोफोरा हाफां सोमस्रि दाउस्रि देलाय। दा जों बेरायनो थांनोसै कुरकुरि जाहैनोसै मम' चावमिन जानोसै नोंथांमोनखौबो लोगोसे आंजों लोगोसे लांफाबाय थानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बिराद इन्टारेस्टिं माने मम' जागोनथ' बिराद इन्टारेस्टिं आरो लोगोफोर दै नायबाय थादो। स' बाय बाय लोगोफोर। दुम्फाव खर'आ गाज्रि जाखो ना मेलेमसो गैला? मा जाखो? मा गोदाव सोराव भिडिअ बानायलाबायखो नोंलाय दुम्फाव ना वाट्सएपआव स्टेटास होनो नागिरदों? हाफां वाट्सएपनि स्टेटास नङाहाय मा आं इउटुबावसो आपल'ड होनो नागिरदों। आं ब्लगार जानोसै आं इउटुबार जानोसै। गुदि गैया बिजौ गैया ओमफ्राय भिडिअनि कन्टेन्टआबो। नंमारगौना हाफां गुदि गैया बिजौ गैया? आं बेखौनो खालामखानो नागिरदों गुदि गैया बिजौ गैया। मानसिफ्रा मोजां भिडिअसफोर होनायखौ नायानो। मोजां भिडिअसफोरनि भिउसखौ नायलाय भिउसआनो जानो नागिरा। बा टेक्न'लजि लाइनखौ लानानैनो बुं सोलोंथाइ लाइनखौ लानानै बुं दानाय लुनायफोरखौनो थावख्रि लुनाय भिडिअफोरखौ लानानैनो बुं मानसिफ्रा बिदि भिडिअसखौ नायानो। नंनायाबो नंगौहाय मानसिफ्रा मोजां कन्टेन्टफोरखौ नायनो बायो खालि नंबां जाबांफोरखौसो नायनानै मोजां मोनो। आं मोजां मोनोहाय आं नायो। आं हले सिरियाल नायोहाय। हाफां नुबाय बिसोरनि आखलखौ माबायदिखौ मोजां मोनो बिसोरो बेनिखायनो आङो बिसोरनि मोजां मोननायखौ लोब्बा लाखिनानैसो आङो बेफोरबायदि गुदि गैया बिजौ गैया आदा नांग्रां बाजै सिग्रांफोरखौ आं बानायनो नागिरदों मिथिबाय। बेनिखायनो चेनेल नामखौबो एकदम खेबसे लागैयावनो जमा दोनखाबाय आङो। थुदो मम' जाहैनोसैलाय। फाइनालि ओंखाम जानोसै। दिनै ओंख्रियाव दङ नार्जिजों अमा दाउजों सबाय नाजों मैथा। आइ दुलुर ओंखाम जादो आरो लोगोफोरखौबो जानो खिन्थादो दे आइ सनाफोर ओंखामा जादो दे। आं ब्लगसो बानायदों ब्लग। ओंखाम जानो गारनानैलाय मा ब्लग जाबाय थाखो ओंखामा जादो आरो। दे सोमस्रि हाफां दाउस्रि देलाय ओंखाम जादो दे। नोंहालाय मा ओंखाम जाला आरो मबाइलखौ आखायाव लाबाय थानोसै दुम्फाव? हाबाब आंखि ओंखाम जाया जाबाय। फारसेथिं ओंखाम जागोन फारसेथिं मबाइलखौ लानानै बेबायदि देखायबाय थागोन आरो आंनि मोखांखौ आरो जानाय लोंनायफोरखौ। दुम्फाव सोर नोंनि आइदला? सोरखौ फल' खालामदों नों? रावबो आइदल गैथ'आ र' बयनिखौ ससेसो नायो आङो। आं केमेराखौ एसे टेबोलाव दोनसै ओमफ्राय ओंखामखौ जाबाय थानोसै। बेयावनो दोननोसै आं। दुम्फाव जानाय लोंनायखौसो खिन्थिबाय थानोसै आरो नोङो।
YouTube चेनेलानो बेना जालु जाला बेरायलु बेरायला गुदि गैया बिजौ गैया आधा नांगां बाजै सिरांगायनो गासिखौबो खोन्थानो हायो आरो ना दंफाव माथो मालायफोराबा साबबा दाङा भिडिअ बानायनानै फेमास जायो आंबो जागोन ना मालायखौसो गोसो होबाय आरो नों दंफाव मालायनि भिडिअ बानायनायखौसो मोजां मोनसोबाय आरो आयु बे हाफाङा दानिफ्रायनो मा एसे कें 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 मानसिया देनां बुरै जाबाथाय बिहामजो बिजामादै फिसौ बेफोरबायदि मोनबाथाय खम रायगोन नोङो बिसोरखौ ना टेव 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 बखिबाय थाखाथारगोन खोमा ना हाफां सैथोखाबो दंफाव आंनि फिसा फिसौफोरखौ रायखाजोबखागोनबो आंबो सिख्ला समाव माबायदि थगायनाय बिमाखौ बोरै मा बुंनायमोन बेफोरखौथ' आं गोसोआव दंजोबखायो आं मोनथिजोबखायो देनां आंनि फिसाफोराबो आंखौ थगायोबा आंखौ थगायनानै बेरायनो थाङोबा आं मोनथिजोबखागोन आंथ' आंनि फिसाफोरखौ साननानै बोरैबा मोनहरखाबाय बेसोर आंनि फिसाफोरा जेरांखिनि बिमा मोनगोन नाय हाफांनि आखला हायो दे नोंबो हाफां ओमफ्राय आं केमेरानि सिगाङाव ओंखाम जानो लाजिदोंहाय दावसो देलाय माखौथ' सानबाय थादों नोंनि मोखांखौ देखाया दे आंनो स्टिकार लगायना होगोन आं नोंनि मोखाङाव आइ दुलुर मबाइलखौलाय बे टेबोल गेजेरावलाय मानो दोनबाय थाखो ओंखाम जानायफोराव डिस्टार्बनो आयै ब्लगसो बानायदों ब्लग इउटुब चेनेलाव होनो बा बेफोरबायदिलाय मानो खिन्थिनांगौ जाखो उदै गाज्रि जागोन मानसिफोरा जानाय लोंनायखौ नुबाथाय हाबाब सोरनि गाज्रि खुगा दं सोरनि मोजां खुगा दं मा मिथिगौ हामा बेफोर जानाय लोंनायफोरखौ बेफोरबायदि भिडिअ बानायनानै हेगारनो हामा जेबो नङा आइ मालाय बयबो होगासिनो मालायफ्राबा खट्ट गिदिर ना बेदर दाउ जानानै खिन्थिबावोसो मालाय खट्ट मानसिफ्रा लाख मिलियन नायबावो बेफोरखौनो नंगौ नामा मालाय ना गिदिर एवनानै बेदर एकदम फ्राय एवनानै जि जानानै खिन्थियो मालायफोरा आंबो नायो बे चाइनिसफोर जानायफोरखौ जि नायनानै खुदै गयो आङो किसुमानफोरा जि गोथाव संनानै जायो बेफोरबायदि मोनसे टारगेट लानानै भिडिअ बानायबा जेबो नङा दे जानाय आन्थाल' खिन्थिबाथाय आरो ना संनानै जानायखौ माबायदि खोन्थि आरो जाबाबो जेबो नङा जोंना माबा बुंबाथाय जायो जोंना खायसेया टेबोलाव दोनसिगोन मबाइलखौ ओमफ्राय गावसोर मा खालामदों मा खालामा बेखौ देखायबाय थासिगोन आरो खिनाय आरो हासुनायखौल' देखायनो बाखिथारसै मालाबा बेफोरखौबो खोन्थाबावग्रा ओंखारसिगोन बायदिसो मोनबाय आं देग्लाय दंफावा खोन्थागोन मा होनो आरो सोमस्रि नोंसोरा जेखियानो बुङा मानो आं मानिया खिन्थु आङो एकदमबारे गलाय गुजाय गुदि गैया बिजौ गैया इउटुब चेनेलखौनो आं बिराद फेमास खालामगोन नायबाय था थेवबो बेफोरबायदि मबाइलखौ आलासिफोरजों फैनायाव आलासिफोर माबानायाव देखायना हामा नोंल' हारसिं जानानै खिन्थिदे मानसिफोरनो नों लोगोफोरखौ लानानै बेफोरबायदि जाना खिन्थिनो हामा मबाइलखौ बेफोरबायदि सिगाङाव लानानै बेफोरबायदि रायलायबाय थानो हामा लोखि खारो है आं बानायबाय थागोन नोंसोर मा होनो होनबाय था बानाय आं दंफायो नोंजों लोगोसे दे अब्लालाय दे जाबाय थादो भिडिअ'आवबो बेबायदि सोलिबाय थाथोंसै दे आयै हासुनो ओंखारदों थां हासुना फैथां थां हाग्राबान्दि थां साहा फुदुं थां नोंना गराया फुदुंगोन ना ओरैनोब्ला गरायनोबा सोंबायखायो दा थां गरायखौनो फुदुंनो थां दाइसाला नोंना गरायानो सब खामानिखौ मावजोबगोनबालाय मावनो थां गरायखौनो थां नोंलाय मानिथो नोंखौलाय मानोथो नांगौ होमबा ओंखाम ओंख्रि साहा फुदुंनो नङाबा नोंखौ साजायनो लाबोदो नामा साजायनो ओंख्रि संबाबो गोथाव नङा थावा साला दालि संबाबो नाव जावलायनो हालायनाय दालि संग्रा बेनिखायनो गदाय सासे लाबोनो सानदों आं ओंख्रि गोथाव संना होनायनि नोमफानायनि होननानै बुंदों अमा राजा मालायनि ओंख्रि संनायखौ एसेबां बासियो नोङो आंनि ओंख्रि संनायखौ मानो एसेबां बासियो नों थां नोङो सङै थां नोंना बेसेबां गोथाव जायो नायनि आं ओंख्रि आन्थाखौनो रोङा जाहैबाय आं संनो थां गोरोंबा सहैहा मानो आलु भिन्दि दं थां सहै थां संनो रोङा सानदों नों आंखौ संहैनि र' आंनि भाजि एवनाय ओंख्रि संनायखौ मोनजाब्ला नों बायदिखौ जोबाबो सिखारनाय नङा नों हाय बखिबाय थानाङा थां संनो रोङोबालाय सहै थां दाइथिथा बांद्राय बखिनाङा खुगाया जिबायदि गोबौ बेना आखायासो बुथुवा आरो बे एमाव राजायाबो माथो दाबो हासुखौनो खावा नामा बेलाय एमाव राजा हासुखौनो खावाखैमोन आं मा हाखराव ना फिसिनो नागिरदों नामा हाखर बुंनो नागिरखो ना माखो नोंलाय हासु खाङाखै जाबावगोन दे फराय माबा फराय 1 2 3 फराय 1 2 3 जौसेसिम फराय 1 2 3 थिखिनि मोनथाम 4 5 6 हिनजावखौ दालाथौ 7 8 9 अमारानि खिबुआ गांगो मा बेफोरखौ लेखायाव थालायो नामा थायो आंखौ थगायनो फैदों आंखौ थगायनो फैदों जल्दि इंलिसनि फराय 1 2 3 बोरमा 1 2 3 आयौ बिदि
होनथाराहाय आं माथो बिदि होननायखौनो खोनायाखै मानसिफोरखौ ओइ 1 2 3 खौ बिदि फराया आंबो रोंगौ मिथिबाय नों माखौ जाम्बि दासान आंबो रोंगौ 1 2 3 खौ देलाय नोंनो फरायलाय खोनासंनि जादोंना जायाखै आंखौ रोङा सानदों नै आंबो रोंबावगौसो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 देलाय जादों दे आरो गोसो होनानै देलाय फरायबावलाय आच्छा बिमाखौसो फोरोंनो फैबावदो नों गावखौ फोरोंनाया हा जल्दि मोजाङै गोसो होनानै फराय आरो खिनो ओंखारदोंहाय मा लेखा फरायनोबा खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनाय हा दानो मबाइल नायनो मोनलाय हा टिभि नायनो होलाय कार्टुन नायनो होलाय माथो खिनोबो ओंखारा हासुनोबो ओंखारा हा आं मा मिन्थिगौ होनदों हा नों मिन्थिबा सोरथो मिथिनांगौ जाखो नोंनि खिथुखौलाय टिभि नायबा मबाइल नायबा खिनो ओंखारा लेखा फरायबाल' हासुनो खिनो ओंखारो हा बुजागोन जांजों मोजां फरायनोबा फराय ओंखाम सोरबा आदार जानोबा फैदो आदारा रेडि जाबाय राभा थांगौ आयु दानो ओंखामखौ संखांबाय बे अमा राजाया मा ओंख्रि संखो बानलु बाथोनसो देबाय दांहाय मानसिया मा जाखो गोथाव जायाखै नामा बेसे गोथाव संदों जाब्रा जा आलु भिन्दि भाजा जानां मानोब्रा अमानि थाखायसो संखो ना सैमानि थाखायसो संखो नोंलाय बेलाय मैगंखौलाय हा जि सानो सानदोंब्रा नोंसोरबो अमा सैमानिफ्राय खम नामा सानोबो हा नोंनो आलु भिन्दि भाजि जाखो ना मा जाखो बेलाय मा भाजि बियो नुवाखै नामा मेगना मा भाजि एसेबां गाज्रि ओंख्रि एसेबां गाज्रि भाजि हेय मा दुरबल मानसि बायदि एसे एसेयावनो गाबलाबायग्रा हा एमाव रोजा आं नोंखौ बेखौ फोरोंदों नामा हा मानथो एसे गाज्रि भाजि एवनांगौ नोंलाय शाला आइ मोना ओरैनो आंखौ डायलग होआमोनलै जों गोदो उन्दैयाव बिदिखौनो जायोमोन होननानै आंबो बे सेम डायलगखौनो होमारनांसिगोन हाय एमाव रोजा आइया जेखौ संनानै होयो आं बेखौनो जायोमोन मिथिबाय संनोंबाय सिरि जा खिन्थु आइया आंनो मोजांखौनो संनानै होयो नोंसो मोजाङै संना होआ दा सङो मालाय इसिबां गाज्रि सङो आरो मालाय संनायखौबा जि दाय जायो बियो हाय आं बेलेग मैगंखौ बिराद गोथावै संनो रोङोब्रा खिन्थु आलु भिन्दिखौसो बारा मोजां संनो रोङा आं मानो होनोबा आलु भिन्दि मैगङानो बिदिनोखा मालाबाबो गोथाव जाया थाव बुरजा संनानै होबाबो गोथाव मोना खम संनानै होबाबो गोथाव जाया गथिखे भिन्दि आरो आलु मालाबाबो गोथाव मैगं जाखाया मानो होननानै बुङोब्ला गोदो गोदाय मोनसे समाव आलु मुंनि सासे सेंग्रा दंमोन आरो भिन्दि मुंनि सासे सिख्ला दंमोन सानसे खालि आलुआ भिन्दिखौ नुबाय भिन्दिखौ नुनानै ओरैबायदि मोजां मोनबाय गोसोनि खोथाखौ दोनखुमानो हायैलाय बियो भिन्दिनि खाथियाव थांनानै बुंहैबाय भिन्दि आं नोंखौ बिराद मोजां मोनो होननानै आरो अब्ला भिन्दिया रागाया थिखिनिफ्राय आथिंनिफ्राय थिखिनि बिजौ मोनहैबाय माने ओरैबायदि रागा जोंबाय आलुआ गावखौ प्रपज खालामनायाव आरो माने भिन्दिखौ गोसोथोबाय आरो आलुआ भिन्दिखौ प्रपज खालामबाय भिन्दिया आलुनि महरखौ नुनानै जि बासिबाय बुंबाय नुवाखै माबायदि महर नोंना गावनि महरखौ नायग्रो आं बायदि समायना सेक्सि सिख्लाखौ गोसोथोनो लाजिया नों नुवाखै आंनि बडिया बेसेबां स्लिम नोंना हनै दाखुरि आलु होननानै रायहरबाय आरो थिगसे भिन्दिया आलुखौ आरो गावखौ लाजि फोनांनायनि दुखुआव बिराद रागा जोंबाय माने आलुआबो नों बायदि भिन्दिया आंखौ बासिदों होननानै आरो र' आंबो सानसे नोंनि मेगननि सिगाङाव देखायनासो गारगोन होननानै बै दिननिफ्राय समायखिरा लानानै आलुआ बयजोंबो लाइन मारिबाय आरो जोगोनारजों फान्थावजों अमा बेदरजों दाउ बेदरजों माजों गासिबो मैगंजोंनो लाइन मारिजोब्बाय आरो अकल भिन्दिखौ गारनानै आरो ओमफ्रायलायबा बै दिननिफ्राय भिन्दिया हारसिं थानांगौ जायो आलुआ सबजोंबो संजायो बेनिखायनो गलतियावबो बाय मिस्टेकआवबो जुदि आलु भिन्दी एवोबा थावा फाल्तु खोथा बुंदो फैदो लाजिया आं संनायलाय माथो गोथाव जायो एवबो आलु भिन्दिया गोथाव जायाब्रा हांग्रोमोन्दै गोथाव जाया सब बाहानासो इफोरो फाल्तु खोथा बुंनो फैयो जायखिजाया बादो दिनै स्कुलाव थांनांगौ दाउ एमार राजा स्कुलाव ओइ दस्ति मा सानमारखो नों मा सानोब्रा खर'आनो खामानि होला आं थालालै बिमा बिफायाबो रायबाय थायोब्रा मैया हरनि खोथाखौ लानानै जे रायगासिनो बेनिखायनो आं न'आव थालालै आं फैसा खामायहैनोसैलै दस्ति फैसा खामायनोसै आं गोजानाव थांसै गोजानाव बहा थांनोलै बे कर'ना जाफुनाय समाव कभिड टाइमाव आं थांनोसै थालां बे जायगायाव थांसै आं नाथुर कम्पानियाव थांनोसै गुजरात बेंगालराव मा नाथुर कम्पानि औ नाथुर कम्पानियाव नाथुरनो आदार हैग्रा जानोसै आरो आंजों लोगोसे सानै थांफाबावगोन सोरलाय सोर थांफागोन गाबोन नुसिगोन दे दिमागा जामारलालै बे सन्थ'लाना माबा नाथुर कम्पानियावसो थांनो ओंखारबायलै